हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों कर'ना भाइरासनि सायाव माखासे खोथा सावरायनो लानाय जादों। covid-19 जों गोदानै बुंनो गोनां गैलिया, गोबाङानो मिथिखाबाय, जों साफ्रोमबो बेजोंनो बेस जाबोखाबाय थांनाय बोसोरसे समाव। नाथाय बे समाव जोङो दोहौ नुफिनदों भारतनि बेलायाव, जुदि खौरां मोननाय बादिब्ला आरो जों खोनानाय आरो नुनाय बादिब्ला। दा बेखायनो जोङो बाहाय सांग्रां जाफिननो गोनां जानानै दंफैसै। नाथाय जोंनि मानसिफ्रा माने थायैनो जोङो बावगारलांबाय एबा जोङो माने बेखौ खेला बादि साननानै हगार हरफ्रांबाय। दा आसामावबो दिनै मोनसे दुखुनि बाथ्रा, बाहाय सासे बर' सुबुं थैनायनि खौरां मोननो हानाय जादों। बे जाहैबाय साहा गुवाहाटीनि थागिबि धनु बर' होनदों आरो बिथाङा 45 बोसोर बैसोनिमोन आरो बिथांखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव जोबथा जिउ खोमानाय खौरांखौ थांनाय रबिबारखालि मोनदों। बे दानिखायनो जोङो साननो गोनां बाथ्रा आरो फारसेथिंजाय भारतनि बेलायाव जों नुयोबा दासिम थैनायनि बिबाङा 179,000 जाहैबाय आरो गोदानै 1,619 सा थैदों। दा आरो गासै केस जानायनि बिबाङाथ' आरो सावरायजालिया, गासै 15.1 मिलियन सहैबाय। दा बेखायनो जोङो सांग्रां जानांगौआ आरोबाव फिन खेबसे फैफिनदों। अदेबानि फारसेथिंजाय कर'ना भाइरासनि थाखाय जोंनो जिहेतु भेक्सिन एबा टिका बेखौ होनाय हाबाफारिया जोंना बोराय बैसो सिनियर सिटिजेन आरो मस्ट इम्परटेन्ट VIP मानसिफोरनि थाखाय मोनखांबायमोन आरो दिनैहाय दासो बावैसो आरोबाव सरकारा फोसावना होबावबायदि फैगौ 1 मेनिफ्राय 18निफ्राय बांसिन माने 18 बोसोरनिफ्राय बांसिन साफ्रोमबो मानसिनि थाखाय भेक्सिनखौ होनाय जागोन होननानै भारत सरकारा फोसावदों। बे जोंनि थाखाय मोजांनि बाथ्रा फारसेथिंजाय। दा आरोबाव जोंहा नुबावदों क'क्राझारनि बेलायाव दिनैनि जेनेखि खौरां, बाहाय टाइमेट बर' बिथांमोना फोसावनाय बादिब्ला गासै 69 सा क'क्राझारावनो covid-19 पेसेन्ट ओंखारबावदों होनदों। दा बेखायनो जोंनाव लकेलावबो दंसै। दा बेनो आरोबाव जोङो जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव 100 सानिबो बांसिन केस मोननायखौ खोनाबावबाय, जेराव फरायसालि लवार प्राइमारि स्कुलाव बन्द' खालामनायनि खोथा जों नुनो मोननाय जादों। दा बेखायनो जोङो सिगां समफोराव बावैसो सम सिगांफ्राव जोङो गैथ'ला हिसाबै जोङो जेरैबायदि सोलिदोंमोन बेनिफ्राय उदां सोलिदोंमोन। दा बेनिफ्राय जोङो सांग्रां जानांगौ, बेसो सिगांनि बायदि जों थाफिननो गोनां जागोन माखासे खेथ्रआव। दा बाहाय आरो गोबाङानो गोरोन्थि साननो हागौ जे जोङो बेबायदि सोलियाबा जाया, माने गुबुनानो बिदि नंखाया, सरकारानो जेबो स्ट्रिक्ट खालामाखै। दा बे नङा, सरकारनि आखायावनो गासिबो। बेखायनो जुदि बिथांमोना लकडाउन होफिनोबा जुदि स्प्रेड जानानै जोंनिनो खहा जागोन आरो जों सोरखौ मा होननो हायो बा सरकारखौ मालाय जों मा होनहैनो हायो। दा बे मोनसे बिराद गिदिर खोथा जानानै फैदों। बेखायनो जुदि लकडाउन जाफिनोबा जोंनि सरासनस्रा मानसिफोरनि थाखाय बेयो जोबोद डेन्जारास सिटुवेसन जानानै फैगोन। दा बेखायनो खावलायगोन जों साफ्रोमबो जाहाथे जोंनि जायगायाव माने 100 एबभ जाहैया, बेखौ नोजोर बोनो नांगोन एबा जोंनाव मेक्सिमाम जाहाथे जाया, बेनि थाखाय नोजोर बोनांगोन जाहाथे जोंनाव लकडाउना फिन फैफिना। दा बेखायनो आसा खालामदों जों साफ्रोमबो सिगांनि जिहेतु कर'नानि समावहाय जोङो थांनाय बोसोराव जेरै सोलिदोंमोन बिदि जों जाहाथे सोलिलांनो हानाय जायो दासिम। दा आरो उन्दै उनला गथ'फोरखौ जोङो जाहाथे बायजोआव बांसिन फ्राय हगार हरा, दा बेखौ नोंथांमोनखौ जों खावलायनाय लाहरदों। दा एसेनोसै, बेखिनिमोन, गोजोन्थों।